बारग' एनडिबि हिसाबै थांनाय बिटिसि बिसायख'थियाव एपिबि राजखान्थि हानजा दानानै नोंथांमोना बिसायख'थि गेलेदोंमोन नाथाय जाफुंसार जानो हायाखै दिनै बिपिएफआव माखासे मददगिरिफोरखौ लानानै हाबबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव बुस्थुआथ' थांनाय जे जोङो एपिपि बाय जोङो पार्टिसिपेट खालामदोंमोन आरो गेलेदोंमोन खिन्थु आनफर्चुनेटलि जेबो गैया आरो सापर्ट बेसखौ मोनासै जों बेनिखायनो एपिपिखौ जों नागारनानै दा जोङो नैबे दानि रानिं गभर्नमेन्ट जिथु बिपिएफ बा हाग्रामा महिलारि सार दैदेननायजों जोङो बिथांनि पलिटिकेल पार्टियावनो जों हाबबाय। आद्रा थानाय बारग' एनडिबिफोरनि माखासे दफा मावफुंनांगौ दङ बिपिएफ हानजाया मावफुंनो हागोन होननानै नोंथांमोना फोथायनाय दङ नामा? नङा खिन्थु नैबे जोङो माखासे खामानिखौ मावोब्ला सरकार साइडजों थानो गोनां जायो ओंखायनो जोङो एबार जों बिपिएफआव हाबनानै माखासे जोंनि एनडिबि मावनो गोनां जे रिहेबिलिटेसन बा जिखुनु जाया एग्रेसिया बा केसआव थानाय जेलाव थानाय गासैखौबो जों मावफुंनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो सरकारनिफ्राय जोङो बेखौ सुबिदा होगोन जों बे जिनिसखौ आसा खालामदों। थांनाय समाव बिटिआर गोरोबथा जानायनि उनावहाय जितु इउपिपिएल सरकार दाबाय बेवहायबो एनडिबिनि माखासे दैदेनगिरिफ्रानो लेङाइ गाहाय खुंगिरि महरै बा मावफुं सोद्रोमा महरैबो बिबानाव दंमोन बिथांमोना मावफुंजायाखै बिथांमोन दैदेनगिरिखौ मा बुंगोन मा बिथांमोनाथ' आं मिथिया बिथांमोनखौथ' जोङो बयबो बुजियो बिथांमोना कमप्लिटलि खामानिखौ मावाखै बेखौ जों बुजियो दा गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायल' बिथांमोना इलेक्सन बा माबाखौ जेनेबा पलिटिक्सखौ गेलेदों जों बेखौ आइडिया हमनो हायो थारमाने बुस्थुआ दिनै जोंनि एक्स एनडिबिआ 2020आव जे एकर्ड जादों एकर्डनि उनावहाय माने जोंनि मानसिया बिदि गोदाव सोराव जानो नाङामोन सोरबाबा जौ लोंना थैबाय सोरबाबा बेमार जाना थैबाय बेखिनि समावनो जोंनि थांनाय आगोलनि दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रावबो सापर्ट खालामाखै बे जिनिसखौ जों नुबोदों आरो माखासे इमप्लिमेन्टेसन बाथ्राखौलाय मा मावबावनो बे जिनिसखौ जों नुदों आरो दिनै नोंथांजों लोगोसे 2000 बारग' एनडिबिफोरा बिपिएफआव जयेन जाबाय बेबायदिनो फैबाय थानाय जोंनि लाइमोनफोरखौहाय मा खावलायनो सानगोन? नङा जोंथ' दा सरकार दा माने एक्जिस्टिं बिपिएफ गभर्नमेन्ट दा जोंथ' उपाय गैया दा जों 5 बोसोरथ' जोङो थाबोबायानो आरो नेक्स्ट 5 इयार्सआव जों जुदि थायोब्ला अब्ला जोङो मा खालामगोन उपाय गैया जों ओंखायनो सरकारजों गोरोबदों आरो जोङो नेक्स्ट जोंनि जेनेरेसन लाइमोनफोरखौ जोङो बिथांमोननि थाखाय जों खामानि मावनो थांखि लादों।